Hello लोगोफोर मोजाङै दं ना आंबो मोजाङै दं लोगोफोर दिनै गुड निउस लोगोफोर दा आङो फाइनालि मौसुमि अनलाइन सेन्टाराव दङ नावकाटायाव बै बिफान बर'नि दखानाव लोगोफोर दिनैनि गुड निउसआ जाबाय आङो गोदान इउटुब चेनेल खुलिदों लोगोफोर दि बड' टुरिस्ट नोंथांमोना आङो हेशटेग बानायना होगोन आरो लोगोसे नोंथांमोना दिनै जायफोर आंनि इउटुब चेनेल नायबाय थायो नोंथांमोना इउटुब चेनेलाव थांनानै सार्च खालामनानै नायबानो जाबाय आरो जों कन्टिनिउ होबाय थागोन जोंनि बे इउटुब चेनेला जाबाय लोगोफोर जोङो शिलं अरुणाचल माने जेराव मेराव जों बेरायथिंबाय थागोन आरो नोंथांमोननि थाखाय जोङो भिडिअ बानायबाय थागोन आरो लोगोफोर दै बेखायनो नोंथांमोना नायबाय थानो गोसोब्ला साबसक्राइब खालामना ला लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोलाव बुंबाय थाला लोगोफोर दाहाय आङो दिनै मा मा साख्रि दङ बे बर'नि अनलाइन सेन्टाराव मा फैदों आं बेखौ देखायगोन दे लोगोफोर दै अब्ला लोगोफोर नायलांदो बर'नि दखानाव मा दं मा साख्रि फैदों SSC दोङो आरो SSB दोङो आरो पस्ट अफिस दोङो आरो बेखिनियानो आरोना फैबानो जाबाय नै लोगोफोर मौसुमि अनलाइन सेन्टाराव नावकाटायाव फैबानो जाबाय लोगोफोर हेन्डसामखा जोंना ब्र'आ मिनिस्लुखा नै बिनि सिस्टेमा नै डेस्कटफोरा नै साख्रिया नै अ माय गड अके लोगोफोर दे लोगोफोर अब्ला आङो आंनि गोदान इउटुब चेनेल खुलिनाय दि बड' टुरिस्टखौ आङो नोंथांमोननि ससे देखायना होनि क्लिप जय आफा बोराइ बाथौ नै बड'फा रिया ब्रह्म लोगोफोर ससे भिडिअखौ आं क्लिक होनोसै ओमफ्राय नोंथांमोना फुल भिडिअ नायनोब्ला दि बड' टुरिस्टआव थांना नायबानो जाबाय दे लोगोफोर दे Welcome to Bhutan. Australia pun boleh. Australia. So guys, ibarat foto pun baru unung karena mau kagak nong guys. Satu kesana boria. ओमफ्राय मा मावगोन फरायनानै सोंलाय एसे नोंथाङा मा मावगोन दे नाङो फरायनानै पुलिस नैबे बिथाङा पुलिस मावनो ओमफ्राय नैबे मावो SSB नोङो पुलिस ओमफ्राय नोंबा इबो पुलिस ओमफ्राय नोंबो गासैबो थांखियानो मिलिटारिनिसो बरियाना फौजिसो जाफुंदों होननानै बोर होबाय ना ओमफ्राय जागोन जोंखौ जिमान हायो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय मानो होनबा जोंनि नैबे चेनेला गोदान चेनेलाव गोबां सापर्ट नांगौ जायो इन्डु भुटान गेट नैबे गेटआ लास्ट सरि नैबे फार्स्ट गेट ओमफ्राय सेकेन्ड गेट मोनसे दङ नैबेनिफ्राय 4 किल'मिटारसो थांनो मोनो नायबाय थानो थाखाय साबसक्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामना हो लोगोफोर दिनै अके आरो हाय दे हाय राइट खालामनाय ना नैबेखौ मा लादो मा लाया मा बुंदो मिथिया मबाइलासो गोमालांगोन नामा सानदों मबाइलानो गोमाबाय आरो नै साजाना नै माथि मा मालिं नै बिराद फानिखालै आंनि फिसाला फंबाय दासो फैदो नोंखौ नेबाय थादोंमोन आं फाग्ला गथ' बनायलाय हेन्डसाम बाबु इथां बा हेलमेट खुलिब्रा फंबाय थिगानो हेन्डसाम बेनो लोगोफोर नै बेनो आंना फंबाया नै जोंना हेन्डसाम बर'आ गेलेगोन आरो लोगोफोर बहा नोंलाय आङो नोंखौ लोगो फैदो ज' देखाय होननानै सानदोंमोन खिन्थु बेखौ लोगो मोनथाराखैमोन आं मैयानिफ्राय बबेबा बेस्थ' मोननो दा नुबाय दा लोगोफोर बेबो बेनो दे लोगोफोर जोंथ' फानि एन्टारटेनमेन्ट सानैबो बाय बाय लोगोफोर बाय बाय